खुलुमबाय गाइस वेलकम बैक टू द चैनल दिस इज आवर कफी ब्लॉग आं दायो अनिशा मोननाव दंफैयो हारसिं गोदाव सोराव मोननायखाय ओमफ्राय दसे लामाखैजा थाबायबोदों आरोना नैबेनो जाबाय अनिशा मोननि गामिया मादैया लेंहरफिननायखाय दिनै फैफिनबाय आरोना आङो स' इयावनो साननैसो थाथ'नोसै ओमफ्राय गाबोन मादैजों आंजों मन्दिराव थांनो गोनां दं मन्दिराव थांसै आङो रानिनि थाखाय मिथाइ लांफैदोंमोन आंजों बामजायाखै बारा गोमोन जाथ'वाखै आंखौ नुवाखै नालाय स' साननैसो थाबाथाय दा गोमोन जासिगोन ओमफ्राय दा बामनो लुगैथारदों माने आं बिनिखायनो रानिनि थाखाय मिथाइ लांफैदोंमोन नै दखानाव फैदोंमोन आं ओमफ्राय खाथियावनो नायनो हागोन नोंथांमोना बेसर बागान ओरैबायदि मोजां आरोना नै जायगाया हादान सिस्टेम हादान नंगौना नङा मिन्थिया दे आं मादैनाव सोंनांगोनसो ओमफ्राय जायगाया खिन्थु थानो बिराद बरिया दै ब्लां ब्लां आरोना जायगाया गुवारनो आरो बैखिजा मैसो नुदोंमोन आङो जों गामियावथ' मैसो नुनो नागिरा नालाय बेनिखायनो इखिजा नुदों आरो मोजां नाङो आरो गेजेर गेजेर नुबाथाय थ' साबस्क्राइबारफोरा गोबाङानो बुंबाय दं आरोना बे जायगायाव फै मिट खालामनि आदा नोंखौ नायनो लुगैदों होननानै थ' आं बे जायगायाव गोदानसो आं बोरै नागिर थांनो आरोना आं जेबो मिन्थियाना आं बे गामिनि बागै आङो गोदानसो आङो बोरै नागिर थांनो स' गाइस गाज्रि मोनो आरोना नोंथांमोना आं थांनो हायैनि थाखाय स' सरि बियो आं बयनिसिमबो नोंथांमोना जुदि लोगो हमनो गोसोथार आंखौ निजुमगुरियाव फैबा लोगो मोनगोन दा निजुमगुरिया मादैमोननियाव दंफैयो आं अनिशा मोननियाव नोंथांमोना लोगो मोनबाथाय बेहायनो लोगो मोनगोन आरोना आं साननैसो बेहाय थाथ'गोन नालाय रानि मोना मा लाबोदोंथाय नै गोलैबायसो बेसारा आं दिखांना नांगोन ना नाङा फैसा नांगोन दे आंनो खिन्थु नै मा लाबोदोंथाय इसोरो मा बुस्थु होनदोंथाय इसोर माबा खाथ्रि ना मा होनदों आं सिनायाखै मा बुस्थु इयो खाथ्रि नामा आंनो दिहुना खोन्थैलाय देलाय नायनो आं हाइजें बायसासो नुबाय आरोना नै ओमफ्राय हालदै बायसाबो नुयो नोंथांमोना मिन्थियोबा खोथा हरबानो जाबाय दे मोजां बुंलाय मा नाम दे बुंलाय दे बुंलाय रानि मा नाम आं खिन्थु गोसोआव फैदो दे आं बुंनो हायाखै बे खाथ्रि नामा खिन्थु आलदा नाम दंबावो बायदि मोनदों आं इखो आं मिथियाखै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय जियानो जा पस्टआव सोदों आं दिखांना हरनोसै नोंसोरनो खादो बुनाया आबौखौ बुनाया टाटा होनलाय दे टाटा होनलाय होबाय दानाबा हे kalba मोदाय दं इसा kalba इखौसो लानोसै गोलैगोन नै दासिमबो पामजायाखै आं दैयो दासिमबो पामजायाखै नै होलैलैगो दुम eh ayo ima nanglaik nोंना iya ima जालायखो मानबोबाय उन्दै गोरलै बायदि मानबायनो दासो खुसि जाजोबदों खाल बेसरखौ अनिशानि खोमायाव लगायनानै र' नाय खोमायाव लादो नै खोमायाव आलायनो र' खोमायाव लगायना लायनोलाय खोमायाव लगायदो खोमायाव ओं दै खोमायाव लगायलाय गाबगोन नै खोमायाव मासे लाबाय नै बिराद गोबाव जाबायमोन आं अर सायिया दिनैसो नै मादै बेदर दंबा लाबोदोलै हांनिसै नासो नाबाबा हांगोनलां दा लायदा र' गाइस नोंसोर सोर अर सायो खोन्थाहरबानो जाबाय दे आंथ' बिराद गोबावनि उनाव दिनैसो अर सायदो बोसोरनैयानो जाबाय खोमा अर सायिया ओमफ्राय दिनैसो अर खाथियाव इदि जिरायदो होननानै सिगां उन्दैयाव बिराद जिरायोमोन आइमोनदोसो इदि जिगाबाव सायफायोमोन आरोना बे गोबावनि उनाव नै दिनै स' गाइस नोंथांमोनाथ' सोंहरबाय थायो बयबो मादैया नोंसानि मा जायो ना मादै खोथा नालाय जोंहानि मा बोरै जायो नोंखौ औ आंखौ सोंहरबाय थायो माने जोंहानि माबा आबौ जाबाय नोंसिनिया औ आबौनि फिसाला जाबाय नोङो जोंहानि नोंसिनि आबैजों जोंनि बाबाजों बिब' फंबाय असे जाबाय नालाय ओमफ्राय जोंहा नोंसिनि मामिजों आंजों बिब' बिनानाव असे जाबाय बिब'नि फिसाला जाबाय नोंहा नोंसोरथ' मिथिखाबाय दा मादैया दानि मा खोथाखौ दावबाय बर' होननाय मोनसे चेनेल दं आरोना मादैनि प्रफाइल दोनदों बेखौ सोलायजानो लुगैदों आरोना गाइस प्लिज अननानै सोलायबानो जाबाय जायबा बे चेनेलखौ सलायबाय दं गाज्रि मोननो नाङा आरोना मानोना सब समायनि खोथा दं मालाबाफोर भिडिअ जाफ्लांबाथाय बे मादैखौ सानजोबगोन बेनि थाखायनो सोलायजानो लुगैदों आरोना प्लिज अननानै गाज्रि मोनालासिनो सोलायबानो जाबाय गोबाङानो बे चेनेलखौ मादैनिसो सानदों आरोना स' जेबो नङा खुलि ओमफ्राय जोंनि भिडिअखौबो दाख्लैनिखौ डाउनलड खालामना होदो बेखौबो जेबो मोनाखै होबानो जाबाय
बाट बे प्रफाइलखौल' सोलायबानो जाबाय आरो अननानै गोबाङानो बुङो आरोना बे भिडिअखौ होबाय थानायखौ मादैखौ होदो सानो नालाय ओमफ्राय डाइरेक्ट फेस दिहुननानै भ्लगिं खालाम होनहरजोबदो आरोना बयबो ओमफ्राय स' मादैया बेफोरनि बागै जेबोआनो रोङा ना इउटुबनि बागै आंबो दानसो खुलिनो खोन्थादोंमोन आं जेबो रोङा होनदो बिखौ आं खुलिनो खोन्थादोंमोन मादै खुलिगोन ना आं जेबोखौनो रोङा मा होनदो आं जेबोखौनो रोङा बिदिखौ इउटुब खुलिनाय मा खुलिनायखौ नै जेबोखौनो रोङा ना आं खुलिनो खोन्थादोंमोन खिन्थु दे मादैखौ रोंबा खुलिगोन ना उनफोराव नेक्स्टआव खुलिगोन रोंबा उनफोराव खुलिगोन आङो खुलिगोनबालाय आं सिखायना गालांजोबगोन होन्दोंमोन आरोना इदिट सिदिट बाराथ' एफा गोरा नङा जास्ट बुंनांगौ फेमिलि ब्लग होनांगौ हेगारनांगौ खुलिनो गोसोबा खुलिनो हालांगोन आं खुलिनो गोसो गैयाबा खुलिथ'ला उनावबाबो सिखायनानै आरामनो खुलिनो हागोन आं मोनसे सापर्टल' खालामबानो जाबाय नोंथांमोना जाहोनो नागिरदो दै मादैया ना टमेट' दालि जल ना टमेट' ओमफ्राय एक्सट्रा ना भाजाबा ना भाजा नंला बेखौ मादो संगोन बेखौ टमेट'जों संसिगोन होनलाय हाखांना दोनसिगोन बाहाय एवखांग्रोदों आङो टमेट'जों संसिगोन लाकि गपिया लाकि